आङो खावलायगोन मोनफ्रोमबो धोरोम आफादनि दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि जि एनुवेल कनफारेन्स बेखौ फैबाय थानाय 29, 30 आरो 31 जानुवारियाव खुंफुंनो थाखाय थागथियारि खालामनाय जादों आरो दिनै बे जथुम्मानिनो मोनसे गिबि आरो गोथार हाबाफारि गाहाय सायनासालिनि खुन्थिया गायसननाय बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनाय जाबाय। जोंनि आखायाव 1 दान दङ आरो बे 1 दाननि गेजेराव जोंनि बानजाय आफादजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद, बिश्वनाथ जिल्ला कमिटि आरो लोगोसेनो गहपुर ओनसोलनि बा बिश्वनाथ जिल्लानि गासैबो रायजो राजा, जोंनि बर'नि माहारियारि आफाद आरो गुबुन गुबुन जोंनि समाजारि बा समाज सिबियारि दैदेनगिरि, जोंनि फोरोंगिरि बा जोंनि गासैबो बिथिंनि जायफोर रायजो राजा दङ, जोंखौ जायफोर जेब्लायबो मदद होयो, जोंनो जेब्लाबो सुबुरुन होयो, गासैबो वेल विजारनि मददनि गेजेरजों बे जथुम्माखौ जों साक्सेसफुलि खुंनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो आनान गसाइनियाव आर'ज गाबदों जाहाथे बे जथुम्माया फैबाय थानाय समाव जाफुंसार महर मोनो। बे जथुम्मानि गेजेरजों फैबाय थानाय समाव जिहेतु बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव बियो गिबि जथुम्मा, बिटिआरनि बिसायख'थिनि उनाव बियो गिबि जथुम्मा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि बोसोराव आगान होनाय बे मोनसे जथुम्मा आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोन आरो खौसेथिखौ मोनसे एजेन्डा लानानै बेयाव गोजोननि नेरसोन हिसाबै गुबुन गुबुन हारि हारिसाफोरखौ लाफानानै माहारियारि आफादफोरनि गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरखौ, दैदेनगिरिफोरखौ लेंहरनानै जोङो बेयाव मोनसे कालचारेल एक्सचेन्ज हाबाफारि लानाय जागोन आरो बेयाव बै कमिउनिटिनि लिडारफोरखौ लेंहरनानै जोंनि ओनसोलाव गोरोबलायनाय, अनलायनाय आरो गोजोननि मोनसे मोन्थोर हिसाबै जों हाबाफारि लानो नागिरदों। बेजों लोगोसे बर' हारिया खौसेयै थांना थानांगोन, बर' हारिया खौसेयै जों जौगानांगोन आरो खौसेयै थांना थानानै खौसेयै जौगानांगोन बा खौसेयै आगान सुरनांगोन आरो बेखायनो बर' हारिनि खौसेथिनि नेरसोन हिसाबै बे जथुम्मानि गेजेरजों बयबो हारि, जोंनि हारिनि बयबो सेक्सननि जोंनि दैदेनगिरि आरो आफादफोरखौ ज'यै बाहागो लानानै गहपुरनि इउनिटि, बर' हारिनि इउनिटिखौ बे मुंख्लं फोथारनिफ्रायनो नेरसोन हिसाबै दिन्थिनो थाखाय आंहा बयखौबो खावलायदों आरो लोगोसेयैनो दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइखौ लानानै जे हाबा मावगासिनो दङ, गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि 2021 मायथाइयाव निउ एजुकेशन पलिसिया इमप्लिमेन्ट जागोन आरो बेखौ लानानै बेयाव इन डिटेल गासैबो सोलोंथाइ बिथिंखौ स्टेट आरो सेन्ट्रेल लेभेलनि जोंनि एक्सपार्ट आरो जोंनि माखासे इन्टेलेक्चुवेल जायफोर माखासे एकाडेमिशियानफोरखौ लिंनानै जोङो बेयाव गोथौयै गुवारै बेयाव जोङो सावरायनाय जागोन। लोगोसेयैनो फैबाय थानाय समाव सोलोंथाइ बिथिंखौ लानानै बर' मिडियाम, बर' राव आरो बर' मिडियाम स्कुलनि जायफोर जेंना जेंसि, गासैबो जेंना जेंसिखौ समाधान खालामनो थाखाय एकर्डआव लिरजानाय जिफोर दफाफोर दङ बेखौ मावफुंनो थाखाय जिखिनि जोङो हाबाफारि मावनांगौ बे हाबाफारिफोरखौ जोङो बेयाव सावरायगोन। लोगोसे बेयाव अपेन सेसन जागोन। बे अपेन सेसननि गेजेरजों जोङो नेसनेल लेभेलनि, स्टेट लेभेलनि आरो जोंनि ओनसोलनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ बेयाव लिंनानै मोनसे मोजां जाफुंसार अपेन गेवलां मेलखौ जोङो खुंफुंनो थिग थाग-थियारि खालामदों। गहपुर ओनसोला मोनसे हिस्ट्रिक ओनसोल आरो बेयाव जारिमिनारि 1989नि जि मासाकार, बे मासाकारनि गेजेरजों
गोबां जोंनि बिर जोहोलावजों लोगोसे रायजो राजाया मुंख्लं जानो गोनां जादों आरो बे जथुम्मानि गेजेरजों बे मुंख्लंफोरनि जि बिहोमा बिथांमोननि जि माने सेक्रिफाइस बेयो जाहाथे गोजोर जायो बेयो जाहाथे पपुलाराइज जायो आरो बेखौ जोङो नेरसोननि महर हिसाबै जाहाथे जोङो जुगामि खालामनो हायो बे जोंनि मोनसे एजेन्डा थागोन आङो खावलायगोन जे बे जथुम्मानि गेजेरजों जोंनि एकर्डआव लिरजानाय जेफोर दफाफोर दङ बेयाव नोङो हा हुनि मोन्थाइनिफ्राय लानानै एरिया एक्सटेनसननिफ्राय लानानै बाउन्डारि एक्सटेनसननिफ्राय लानानै गहपुरसिम जोंनि जि प्रप'ज डिमान्ड दङ प्रप'ज जोंनि भिलेज इनक्लुसननि जि एजेन्डा दङ बा बे MOSआव लिरजानाय दङ बे जथुम्मानि गेजेरजों बियो आरोबाव रोखायै माने बेयो स्पष्ट भाबै सावरायनायनि गेजेरजों सरकारखौ नारसिननानै बा कमिसननि गेजेरजों जि हाबाफारि सोलिबाय थादों बे जथुम्मायाबो बे कमिसनखौ खामानि मावनायाव बांसिन माने सापर्ट होगोन बांसिन बिसोरनो गोहो होगोन आरो लोगोसे जोंनि जि डिमान्ड जोंनि जि माने एसपिरेसन बेखौ जोङो फुलफिल खालामनायाव बे जथुम्माया मोनसे माइलस्टोन हिसाबै जाहाथे जानानै थागोन आं बेखौनो मिजिंथिबाय आरो जों ज'यै खौसेयै गासैबो सेक्सननि रायजो राजाया बे जथुम्माखौ साक्सेस खालामनांगोन आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै 53 बोसोरसिम जेरैबायदि मदद होबोबाय जेरैबायदि अनसायबोबाय जेरैबायदि जोथोन लाबोबाय बिनि थाखाय आङो दुलाराय बर' माहारिखौ आं धन्यबाद होयो आरो गहपुर ओनसोलनि रायजो राजाया बे जथुम्माखौ साक्सेस खालामनायाव जाहाथे गोसो मोदोम बोलो होनानै बयबो मावगोन आरो जोङो खम बाजेटनि गेजेरजों बे जथुम्माखौ बोरैहाय मोजाङै साबसिन हामसिन खालामनो हायो बेखौबो जोङो नोजोर लाखिनानै जोङो खामानि मावगासिनो दङ साफ्रोमनिबो मददखौ आङो हास्थायनानै दिनैनि बे गोथार हाबाफारियाव मदद होनाय बाहागो लानाय साफ्रोमनिसिमबो साबायखर बावनानै आङो नैबे गहपुर ओनसोलनि जि जथुम्मा बे जथुम्माया जाफुंसार जानायनि अराय मिजिंखौ आङो हास्थायबाय गोजोन्थों थेंक इउ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि फैबाय थानाय 29, 30, 31 जानुवारि गोलैनो जानो गोनां जि हाबाफारि बेखौ खुंफुंनो थाखाय जोङो बानजाय आफादनिफ्राय मेलखौ खुंफुंनो जिबायदि गुबुन साब कमिटि नांगौ बे साब कमिटिखौ जोङो दाफुंबाय आरो मोनफ्रोमबो साब कमिटिया गावनि नांगौ बायदि खामानिखौ मावगासिनो दङ आरो जों आसा खालामदों 2000 बिगानि बारा थानाय नैबे हा ओनसोलाव मुंख्लं फोथार जों जायखौ बुंदों बे मुंख्लं फोथाराव जोङो थोंजोङै 15,000निबो बारा भारतनि सा सानजा भारतनि गुबुन सोद्रोमाफोरखौ बरायनो थाखाय जों थियारि जादों आरो बेवहाय जाहोनाय लोंहोनाय थाहोनाय गेलेनाय बायदिसिना हाबाफारिफोरखौ मावफुंनानै लोगोसे रायजो राजाफोरनि गासैबो बिथिंनिफ्राय मदद मोनगोनखौ मिजिंथिनानै जोङो बानजाय आफादा थियारि जोङो जाखांबाय जोङो 1,50,00,000 जोङो मोनसे रां बावजा खालामदों आसा खालामो बिनि बांसिनबो जानो हागौ नाथाय जोङो मोनसे थोंजोङै 1,50,00,000 मोनसे रां बावजा लानानै बे कनफारेन्सखौ जों खुंफुंनो थाखाय थियारि जादों आसा खालामो जोंनि सा सानजा भारतनि लोगोसे भारतनि गुबुन ओनसोलाव थानाय बर'फ्रा बावहाय फैगोन जोङो बे जथुम्मानि गेजेरजों हारिनाङैनो मोनसे खौसेथि जोंनि गोजोरथि आरो जौगानाया बेवहाय फैगोन लोगोसेयैनो फैबाय थानाय जि समफोर बे गासैबो बिथिंफोराव जोंनि जेसेबां गेना गोरोन्थिफोर दंमोन एना-एनिफोर दंमोन बेफोर गासैबो दोनथ'नानै मोनसे गेरेमसा माहारि दानाय मोनसे गोग्गो समाज दानाय गुन गोनां सोलोंथाइ दानाय बेफोराव बयबो बाहागो लागोन आरो बाहागो लानो थाखाय आङो बयखौबो खावलायगोन लोगोसे बे कनफारेन्सआव फैनानै जोंखौ बयबो मदद होफैगोन जों बेखौ मिजिंथिदों।